गथ' सासेयाबा माला बिहामजो लाबोना होफैयो नै माथो बावनो दंलाय हा माथो हिनजाव गारजानाय बायदि सिरि थाबाय थाखो बिहामजो सासेखौनो लाबोना होफैनो हादिया माथो नोंलाय थोद जाम्बि सिरि सिरि था नोङो दे नोंखौलाय बहा बुंनो हाबावनो मिथिया नामा नों उल्था हानजा एफआइआर होनायखौ हा मा केस हा सोरखौ एफआइआर होलायखो 2005 निफ्राय 2020 सिम जाय एग्जाम होआलाबानो साख्रि लादों बिसोरखौ एफआइआर होनायखौ नुवाखै उल्था हानजाफ्रा हा बिदिजोंलाय बोरै जानांगौ हा नोंहालाय नोमफा मुंख्लं जानायनि नामावसो मोननाय दा बेनोथ' जादोंलै दा केस होबायबा माथो खालामनो दे थाथ' आं नोमथै कान्टनाव थांना फैनि बेरायबाय था नोङो कर'ना गोनां बोथोराव न'आवलाय रावबो गैया नामा माथो सिरिलाय बिबारे न'आव गैया हा बहा थांजोबदोंसै माथो सिरिलाय नै माथो बाजैसोलाय औ रावबो गैयालै बाजै बाजाराव थांदों आंखौ लांफैयाखिसै इलेक्सन खाथिखाय जिराय बाजै जिराय दे जागोन ना गै नोंना मालाय बिजियाव ओंसोगारोहाय मालाय बिहासो हाथायाव थांबाय थायो माथो होनोब्रा बाजै इलेक्सनाबो खाथियाव सफैथारबाय नालाय बाहेरायावबो थांदोंला नोङाना बोथोरा ओरैनो बारा मोजां नंखाया ओरैनोबा नोंना उल्था हानजाजों मेगन नोजोर नांजाखानाय मा बुंबावनोलै बाजै एबाराव इलेक्सन गेलेनो फिसा टपिकआनो गैलिया नै आगै कान्त माथो साख्रि आवलाफोरखौ केस होजोबथारदोंनो मा एफआइआर होनखो फिसालाया जोंना टेनसन जासो गारनानै दंसोगारो बाजै जायफोरा एग्जाम होआबालानो साख्रि मोनदों बिसोरनि सायाव केस होनाया जोबोद लाजिथाव बाथ्रा आंथ' डाइरेक्ट बुङो बिसोर बिटिसिखौ सानसे गुबुनफोरनो फाननानै जाजोबसिगोन हाजार हाजार थै दान होबोनानै बिएससि बिटिसि आरो नै दा बावैसो बिटिआर मोनबाय बिसोरनि अदाना सोरनिमोन बांसिनानो जायफोरनि न'खराव मुंख्लं जादों बिसोरनि न'खरावसो साख्रि मोनदों बेवहाय मा लस दं जोंनो सोरजिदों जोंनो लानांगोन बेखौ जों गुबुननो हगारनो हाया मानोना बियो जोंनि मोन्थाय हारसिङै सरकार सालायबोबाय बेसेबा गोबाव बेखौ मेगन सानानैसो उल्थाफ्रा फाव फान्दायगासिनो दङ गावसोरथ' जोंखौ फेजेननो हाखाया गुबुन राजखान्थि हान्जानि मदद लायाब्ला जोंहालाय मा जोबदों ना हायानो गैया ना मोसौआनो गैया ना नांगोलानो गैया दिनैनि दिनाव गुबुननो मानो आदि होनानै जानो नागिरखो हा सोरनो आदि होनो नागिरखो मा सोरनो होनो बाजै बे हांसो जाग्रा फारिउ जाग्राफोरनोसो होगोन सोरनो होनो हा बे नेसनेल लेभेलनि दैदेनगिरिफ्रालाय जोंनि गांनाय उखैनायखौ बहाथो बुजिफोरखो हा बुजिग्राबालाय गोदोनो मानो आलादा रायजोखौ हरफाखायाखै हा बे नंखाय बिएससि बिटिसि बिटिआर हरफ्लाबाय दा बेखौनो आरो बिसोरो सालायनानै जानो लुबैबावबाय हा बेलाय आदारबो होयो नावद्राबो बुयो होननाय जायाखै होनबा बियो उफाय गैयालै बाजै बिटिसिखौ बासायनोब्ला बे थाखानाय सरकारखौनो जों बासायनांगोन खोनाबायना बाजै जोंनो सरकार सोलायनायखौ नाङा जोंनो डेभेलपमेन्टखौसो नांगौ बिसोर जोंनाव फैनानै गावसोरनि स्टाइलाव जोंनाव ओंखाम ओंख्रि संनानै जाफैग्रासो जागोन जों जाबाय अनला दाउ जाग्रा नाफाम जाग्रा नारजि अमा बेदर जाग्रा बेफोरखौ जों बोरै सोलायनो बाजै नंगौहाय आगै दे जाबाय दे बाजै हनै इन्जुराबो खोनागोन नंगौहाय आगै बाराबो रायलाय जाया खोनाबा गाज्रि मोनगोन दा बे लेखा गोरोंफोरनि खोथाखौ खोनासङै सोरनाबा साना ओंखारो होनब्लाबो फोथायग्रासो जाबाय भय होनग्रासो जाबाय आं जेबो मिन्थिरोङाहाय मा पलिटिक्सआबा मा नै आगै अखाफोर थाइफ्रिबाय माथो आं थांसै थादो दे बाजै दे थांदो दे